आसामनि हादरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ दिनै पर्बतजरा महकुमा सिंनि बग्रिबारियाव थानाय गोहोनि बिमा महामाया मन्दिराव दावबायहैयो। दिनै फुंबिलि समाव गोहोनि बिमा महामाया मन्दिराव हादरसा बेंगिरिया दावबायो। मन्दिराव दावबायनायजों लोगोसे हादरसानि गोजोन खौसेथि आरो नोगोरारिफोरनि मोजांनि थाखाय आरज गाबनायनि बाथ्राखौ फोरमायो हादरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ। महामाया मन्दिर दावबायनायनि उनाव हादरसा बेंगिरि बिथाङा धुबरी जिल्लानि रामरायकुटी सत्रआव दावबायो। बे गोथार थावनि दावबायनाय समाव क'क्राझार आरो धुबरी जिल्लानि जिल्ला बेंगिरि सानैबो हादरसा बेंगिरि बिथांजों लोगोसे बाहागो लाफादोंमोन। आदिशक्ति महामाया का दर्शन करके अपने जीवन को धन्य मानता हूँ। माँ से मैंने राज्य में सुख शांति समृद्धि के लिए अपने राज्यवासियों के कल्याण के लिए प्रार्थना किया। धन्यवाद।